आं बे समाव बाक्सा जिल्ला गबरथुना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय खान्थालगुरि गामियाव दंफैयो। आं बिथांमोननि गामियाव फैना नुनो मोन्दों बिथांमोना जोबोद गाजा गोमजायै गणेश फुजा फोरबोखौ फालिदों। बिथांमोना सिगांनिफ्राय दिनैसिमहालागै गणेश फुजाखौ फालिबाय थादों होननानै आं मिथिना मोननाय जादों, नुनो मोन्दों। बिथांमोना गणेश फुजाखौ मोसानाय मुसुरनाय रंजानाय बाजानायनि गेजेरजों बिथांमोना खुंफुंदों आरो आं मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना साननैनि हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंफुंलादों होननानै आं मिथिनो मोनदों। बे समाव आं बे हाबाफारिनिनो दैदेनगिरि बिथांमोनाव आङो मिथिनो थाखाय सिगांदों। बे समाव आं बे गणेश फुजा बानजाय आफादनिनो आफादगिरि बिथांमोननिफ्राय आं माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय सिगांदों। गिबियाव आं सारखौ एसएम निउसनिफ्राय बरायना लाग्रोनाय जाबाय। माब्लानिफ्राय नोंथांमोना बे गणेश फुजा फोरबो फालिथायखौ फालिनाय जादोंमोन आरो मा नोजोर थांखि लानानै नोंथांमोना बे गणेश फुजा फोरबोखौ फालिबोगासिनो दं? गिबियावनो आङो एसएम निउसखौ बरायग्रोनानै लाबाय। जोंनि खान्थालगुरि गामिया सिगां थांनाय बोसोर बेसेबांबा गोबाव बोसोरनि सिगां 1965 मायथाइ बे 65 मायथाइनिफ्राय जोङो फिसा फिसौयै खुंबोदोंमोन गामिनि बोराइफोरा। जोङो बे समाव जों जोनोमानो गैथ'वामोन। बे जोनोम गैथ'यै समनिफ्रायनो बिथांमोना 1960 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना खुंबोदों बे भाद्र मासनि समावनो। बेनिफ्राय खुंबोनानै जेब्ला जोङो थांखि खालामनानै लानायसैमोन दे मा जोङो बेफोरबायदि खुङोब्ला हाग्रा बंग्रायाव खुङोब्ला जानाय नङा, बेखौ जोङो मोनसे स्थायी मन्दिर लुनानै जोङो खुंनायनि थांखि लानांगौ होननानै जोङो थांनाय 1970 मायथाइयाव जोङो बे बुस्थुखौ जोङो स्थायी भाबै मन्दिर लुनानै जोङो बे बुस्थुखौ खुंफुंनायनि हाबाफारि लादों। बे हाबाफारिजों लोगोसे जोंनि माखासे जिथुनिखि मुलाम्फा, बे मुलाम्फाया ओरैबायदि जादों, जोंखौ गोदो गणेश बाबाया गोबां खैफोदाव खोलैयोमोन। हाग्रानिफ्राय फैनानै जोंनि माइ खेथि बाथिखौ जायोमोन। फैबाय थानाय समाव नोंथांमोना माबायदि हाबाफारि लालांनो थाखाय नोंथांमोना थियारि जादों? जोङो फैबाय थानाय समाव दिनै जोंनि खुंनाया 49थि जाबोबाय। दिनैनि जिथुनिखि जोंनि खुंनाय, बे खुंनाया जोंनिया खुङै खुंबोनानै जोङो 49थि जाबोबाय। फैगौ बोसोराव जोङो सनालि मायथाइ जिथुनिखि सनालि फोरबो, बे फोरबोखौ जों फालिनो थाखाय थांखि लादों। बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। बेखौ जोङो अरायबो खुंलांनायनि थाखाय थांखि लानानै दोनदों। बे जोंनि थांखिखा। बेखौ जोङो अराय समबो खुंलांगोन होननानै जों थिरांथा लाखानाय जादों। পূজাৰ কাৰণে আহি থাকোঁ, কিয় প্ৰতি বছৰে আমাৰ ঘৰ দুৱাৰ গণেশ বাবাক সেৱা কৰে কাৰণে, আমাৰ ঘৰ দুৱাৰ আটক কৰিবৰ কাৰণে, সেয়ে আমি আহি থাকোঁ, ভক্তি কৰোঁ। এতিয়া প্ৰতি বছৰে আহি থাকোঁ আমি। আমার গ্রাম হচ্ছে খাগড়াবাড়ি। আমি এই গণেশ পূজা বহুদিন থেকে করতেছি। করার পিছে অনেক অত্যাচার করছে, কিন্তু আমি পূজা করার পিছে আমাকে অনেক রেহাই করছে, কিন্তু এখন করে না। তার মানে আমি মানি, পূজা প্রত্যেক বছর করি। আমি প্রণাম করি আইসা এই জায়গায় সবাই মানে তারে মানে এখন মানে এই জায়গাত কোনো কিছু হয় না। তো এখন পূজাটা আরও আমরা করতেই চাই। কি কারণ এখন আমরা ভালোবাসি, তার জন্য আমরা করতে চাই। এখন সবাই আমারে ভালোই পাইছে, তার জন্য করতেই চাই। তো এখন সবাই যদি আরও উৎসাহ করে তাহলে আরও পূজা ভালোই হবে।